जुलिखौ बिराद दुखु होनांबाय देना आंनि जुलिया बिमा जासिगोन माने जोंनि बेबी आरोना बिराद गिदिर गोरोन्थि मावफ्रांबाय आं मा खालामबावनो आं दाना सोरांलायनोसै माथो खालामबाय थाखो बेयावलाय न' सिङाव थांदो सोरां जेन'बा आं आंनि गोरोन्थिनि थाखाय मा खालामबावनो देनाय दे आरो सोरां मायबा मोनसे जागोन बियो आरे बा फाग्लिनि फिसाया थांमारबाय बिदिबा माथो आङो एख' जेबो खालामनाङासैलाय मालाय गावनो बे न'निफ्राय थांखाथारबाय माथो दे आरो आंनि लामानि सुवालाय ओंखारखाबाय नङा होमबा जुरि अ आंनि जुरि नोंथ' इमान बेफोरबायदि थांगोन होननानै आसा गैथारामोनलै आङो माने इमान थाब थांबाय आरो नोङो दे आरो बेयावनो नोंनिबो मोजां आंनिबो मोजां सोरांनिबो मोजां नङा होनबा नों थांदों मोजाङानो जादों दे आरोथ' सोरां जाम्बा आदुआ माने गावनि इमान अनसुलि बिसिखौनो होखारहरबाय आरो जाम्बाया बेबो आंनि थाखाय भायानि थाखाय बा सोरां बिदिबाथ' नों आंखौ खम मोजां मोनो नङा होमबा सोरां नोंखौ मिनिनांगौसो ना नोंनि थाखाय गाबनांगौसो जाबाय दे आरो आङो मा खालामनाय जादों बेलाय माया माने आंलाय माथो खालामनायखौ बर'सा मा खालामदों बेखौ बुङा मानो नों मा खालामाखै होननानै दिनै नोंनि थाखायनो मोनथिबायना जुलिया बे न'निफ्राय थांनो गोनां जाबाय मालायनि संसाराव फैनानै माथो मोनखो नों मालायनि संसारखौ सिफायनानै आं सिगाङावबो बुंखादों बर'सा आं रावनिबो संसारखौ सिफायाखै आरोथ' सोराङासो गावसो लाबोदों दा आंथ' फैनो होननानै फैयाखैना ओमफ्राय नों दा नुखा खोनाखानो थांफिननो हाला आरोना एसेबां मोजां लोगो नों आंनि मानो बुजिया देनाय बर'सा आं नोंजों जेबो गाज्रि रायलायनो गोसो गैया आरोना नाथाय मा खालामनो आंलाय दालाय बोरै थांफिननांगौ जाखो आरो जेराव सोरांजों आंजों हाबा जाखाथारबायबालाय ओमफ्राय नोंहा हौवाया जोबदों आरोना सोरांखौसो मोनबाय नोङो आंनि फंबायखौसो जेखियानो जादोला बर'सा दाथ' जेबो खालामनो हाला आंबो आरो रावबो नोंखौ एथ' बिदि होननानै सानाखैमोनलै आङो मोनथिबायना माया ओमफ्राय दायो नोंनो सानना नायलाय बर'सा जुदि आं सोरांनि जिउनिफ्राय थाङोबा मा जागोन आंहा हो आंजों सोर हाबा जागोन आंनि जिउआ मा जागोन सोराङालाय हौवा नङाना मानो बुजिया देनाय नोङो नोंनि जिउआबोथ' बरबाद जागासिनो ना बिदिबा बर'सा मा नों आंखौ हाबा खालामगोन होमबा मा होनखो नों माया औ बर'सा जुदि नों एसेबां आंखौ सोरांनि जिउनिफ्राय थांजानो लुगैदोंबा आंनि जिउआथ' बरबाद जाखागोन नङा होमबा मा नों खालामगोन आंजों हाबा नों आंखौ लागोन मालै खर'आ जेबो गैला नामा नोंना बेखायनो जानला माला बुंदों माथो होनबालाय हो माथो हाबाब मा होननाय जाखोहाय बियो हो नै माथो मादार इन्डियाबो फैलायबाय ओइ हिन्जाव मा होननाय जादोंहाय बियो हो दोंदों माथो जाथारदोंहाय बोरो माहाय हौवा बुंब्रायग्रा जादों ना माथो नोंलाय हो सासेनिफ्राय सासेनो आरो दायो आंनि आबा बर'साखौ बेफोरबायदि बुंदों नोङो नुबायना आयै मा बुंलाबायदों बे जानला मालानो औ आबा औ बेखायनो बेफोरबायदि हिन्जावनिफ्राय गोजानाव था ओइ आरो नों हिन्जाव हो मालायनि न'आव बेफोरबायदि फैनानै थाफैनानै हो मासे दुगिफालाय नोंलाय हो आयै बावबाय नामा नोङो एसे बादामफोर जाना हो आं बेवहाय हाबना थाफैयाखैलै नोंसालाय आंखौ हाबा खालामना लाबोदों माने आं नोंनि बिहामजो आरोना मानि बिहामजो जानो फैदोंहाय बेलाय हो दाबो बुंदों आं माया ओंखारलांदों नों बे न'निफ्राय आरो आं मानो थांनो बर'सा एसे बुजिनो नाजाला आरोना नोङो जानला माला जेखौ गोसो बेखौनो खालामसै बा नोंसोरो बे जुलिनि जिउखौबा साननो हागोन नाथाय आंनि जिउखौ सानासै नोंसालाथ' आंखौ हाबा खालामनानै लाबोबाय आरो आयै नोंखौलाय सोरथो फैनो थिनदों हा नोंसो नुखा खोनाखा फैदों नों गावनो गाव गाब्र'ना लादों माया नोंथ' फैनाङामोन ना बिदि नाथाय दायो आंबो बे न'नि मानसि नोंसोरजों रायलायबाय थायालै आङो माबायदि हिन्जावहाय बियो जानोथाय आयै मायाथ' बिदि नंथारामोनलै नै आफा सना जायखिजाया बिनि बिमा बिफाजों रायलायहरबाय आङो
दा गावसोर फैनानै लांफैना लांफैया दै जुलि ओमफ्राय बियो मानोथो फैलायखो बेवलाय जानो आरो आब' मानोबा फैखो जेबो नङा दे आरो आब' फैनायालाय माथो जानोखाय ओमफ्राय रायलायहैनायलाय मानो फैदों बेबा बेनोथ' मानोथो फैलायखो बेहालाय सिमां अमा बुन्दायालाय र' होमबालाय रायलायहैनाय नायनि आङो सिमां आदा सिमां इमान गोबावनि उनाव दिनै दसे फैदोंमोनलै आं ओरैनो ओमफ्राय बाखि खबर सबर खबरखौलाय माथो बुंबावनोब्रा बेनो बे आरोना ओमफ्राय आयालाय माने आयंआ दङलै आयाबो न'आवनो माथो आरो ना रायलायनो नोंबो दे नांथ'ला दे ओमफ्राय हाबोबालाय सा लोंनो जागौमोन आरो सा नांबाय थालालै मानोथो सा लोंलायबावनो आंलाय दे होमबा आदा सिमां आब' रायलायथ' नोंसोरो आं आइजों थांना फैनि दे होमबालाय जुलि साहाखौ बानायनोबा बानायहैखादो नोङो दे दे आब' थाथ' होमबा रायलायथ' ओमफ्राय जुरि नोंखौ आं माबा माबिसो खोनादोंमोनलै माने सोरांखौ आरोना नोंबो बेवहाय बे सोरां मावजि बुन्दानि नामखौसो बुंफैलायबाय हो मावजि बुन्दा ओंथ' आरोलै जेरैबायदि नों जाबाय अमा बुन्दा बेफोरबायदिनो सोराङाबो जाहैबाय मावजि बुन्दा आरो मा होनखो जुरि अमा बुन्दा औ नङाबा माथो नोंसोरलाय नोंहा जाबाय अमा बुन्दा सोराङा जाहैबाय मावजि बुन्दा जुरि आं बिदि नङालै आच्छा होमबालाय माथो नोंलाय दसे सिगांना एसे आंनि मुडफोरा एसे मोजांमोन आरो दायो नों सोरां मावजि बुन्दानि नामखौ लानानै आंनि मुडानो एकदम गाज्रि जाना होबाय आरोना है जुरि मा होनोब्रा नोंलाय थै थेवबो गोरोन्थि जाबायबा आइम सरि दाना सरि होनग्रा मानसिफोरखौ ना बिराद नायनो बासै आं मिन्थिबायना सिमां मायो ओंथ' आरोलै ओमफ्राय दे बुंदो मा खारनाव फैनाय जाया नोंहा बेयाव फैनाय मानि मायबा मोनसेथ' खारन थाखागोन नोंनाबो नङा होनबा दे आरो जुरि रागा जोंबाबो फैबायदि आरो आङो बेनोथ' मानो ओमफ्राय जुरि माबोरै दंखौथ' सोंखाला दे आङो ओमफ्राय सोरांखौ जि खोनादों बियो सैथोमार ना मानो सिरि जुरि औ नंगौ नों खोनानाया 100% सैथो बिदिबा सोराङा हिनजाव गथाय लामारबाय माथो होनबावनो आरोना सिमां मालाय लाखाथारनायखौलाय मारैथो हमथानो हानो साला बिदिसो ओंखारबाय आरोना बियो बेनोलायनो बिराद खुसि दोनगोनलायनो नोंखौ दा आरो बिदिसो जाबायना बियो माथो होनबावनो सिमां दिनै मालायनि गोसोखौथ' आरो बहा लानायाथ' मा नांनायनि हिनजाव लाबावखो बेलाय हा बेबो नों थाखानानै हिनजाव गथाय लाबावबाय बियो आंथ' आरो नंगौना नङासो सानबाय थाबावदोंमोन नाथाय दा नोंनिफ्राय मिथिबाय बेखायनो मिथिबायना सिमां बेखायनो दाना रावखौबो फोथायनो बासै आङो ओमफ्राय दायो जुरि ओमफ्राय माथो जानो आरोलै सिमां जायखि जायाबाबो खमसे खम नोंलाय माथो आंखौ खबर लाफैस्रादों आंथ' लाखायो माथो जुरि नोंसो बादा होदोंमोन आरोना आंखौ दैद आरो जाम्बा नोंबो बेफोरखौनो रायलायबाय थाबावो नामा सोरबा दे लोङोबालाय साहाफोरखौनो स्राय लोंलांदो नोंखौ बिदि होनना खोनाना बोरैबासो मोनबाय दे आङो माने दुखु मोनबाय आरोना सोरांखौ बिदि होननानै मिथिनानै ओमफ्राय बरसा आं जुरिखौ खिन्थानाया मोजां जाबाय न' माने जुरिनि गुड निउसखौ आरोना माथो जाखो ओमफ्राय खिन्थानायालाय नङा माने जुरिया आंखौ खोसोम होलायलायदोंमोन आरोना रावनोबो दा मिथियो दा खिन्था होननानै नाथाय बेथ' लाखुमा जानाय बाथ्रा नङाना आरो जायखिजाया मोजांबाबो गाज्रिबाबो जोंहाथ' मोनथिनो मोन्थाय दंना आरोथ' बांसिन सोराङा नङा होनबा दे जायखिजाया सोराङा गाज्रियानो जाथोंसै नाथाय अब्लाबोथ' ना बिहाबो बिफा जानो थांगासिनो मोन्थायथ' दंमोन ना मिथिनो होमबालाय माथो आरो ओमफ्राय जानो जुरिया फैफिनगोन दा बेथ' आंनि सिगाङाव डाइरेक्ट बुंखादों माथो फैला होननानै जायो नामा माबोरै फैया जानांगौ जाखो जुरिया मानोथो बिदि थांनांगौ जाखो देनाय थाङाबाबोथ' जायोमोन ना औलै बरसा आंबो जि लिंबाय बायदोंमोन ओमफ्राय फैदिया दसे मानसियानो
ओमफ्रायथ' सोराङा आंबा बिफा जासिगोन आरोना आंथ' आरो ओमफ्रायो जों आयं नङा होमबा आंथ' मार अनखागोन मिथिबायना उन्दैया फैबा जोंनिखौथ' मोनासै आरोना जुलिनिखौनो अननोसै ओमफ्रायथ' ना जुलियाथ' फैग्रोनो होना अब्लासो दा जागोन ना जायखिया सोरां लायनायाव फैयाबाबो ना जों लायनो नायगोन दे माने जोंनि फेमिलिनि गोदान मेम्बार फैगासिनो आरोना माबोरैथ' बिदि गोजानाव दोननो औ जोंनि गोदान आलासिखौथ' जोंबोथ' नायनो लुगैयो न' बिदि माबोरै गोजानाव दोनो जोंलाय जुलिनि गुड निउसखौ खोनाना मार गोसोआ गोजोननाय मोन्दों मिथिबायना बिराद खुसि मोन्दोंलै आङो जेन'बा नोंल' आरोना जों नङा जायखिया आं बांसिन मोन्दों आरोना आरोबा गावहासो माबा बिफा जासिगोन बायदि मोनलायबाय नामा नोङो जानो माने फंबायनि गथ'फोरा जोंनिबो गथ' बायदि जाया होमबा ओं नंनायालाय नंगौ होमबालाय माथो देनाय माबा नैहाय जामायसो न'नि बेफोरबायदि टेनसनखौ लानानैनो आलासिफोरखौसो मोजाङै नायनो रोंलायलाङासैहाय आंनिया देहाय जामायसो जेबो नङा दे हा जोंबोथ' न'नि मानसियानोखा नङा होमबा औ आरो जोंलाय सम सम बिदिनो फैबाय थाखायो दाथ' आरो बेफोरबायदि समावलाय बयबो बिदिनो जाखागोन माथो खालामबावनोहाय आंना फिसालायानो माबायदि जाखोबा फाग्ला थांमाथांनो आं हालासो रागाफोरानो आंबो जुलिनानिखौ खोनानानै बिराद दुखुसो मोनसोबाय सोरां बाबाथ' हा बिदिखौनो जाथावना नङामोन माथो होनबावनो आं मालाय हा गथ'आनो आंनानो फिसालाया गाज्रिबालाय आरो मालायनि फिसाखौल' बुंनानैलाय माथो मोननो आंनाबो हनै फिसालाया बिदिनो गाज्रिखाबा देहाय बेदरखौनो एसेसो जाहरदो जामायसो दे जोंथ' जेरैबाबो साना सोलियो जेबो मारै मारै संखो इमि आयासो संदोंमोन लायो खोनाबायना जामायसो जोंहा फिसाजोआबोथ' आरो जेबोखौनो रोङामोन माथो दाथ' आरो बेयाव फैनानै गासैबो रोंजोबथारबाय माथो हाबा जाबालाय बयबो रोङाबाबो रोंनांखागोन मावाबाबो मावनांखागोन हा नङा होमबा जोंहा बिमायानो बांद्राय अनोलै बेफोरावनो बिदि जादोंमोन जोंहा फिसाजोआ बाब नै आंल' अनो जाहैबाय हा नोंलाय अनामोन होनबा गावसो आरो बांसिन अनोमोन लायो जेखौ बियो बेखौनो लाबोना होफैयोमोन हा बिदियावनोथ' खर'आ देरदोंमोन नै जामायसो हा सानलायदोंमोन नोंसोरखौ लिंहरनानै बैसागु बोथोराव एसे रंजानो होननानै गैया दा मा जाखो हनै नै दे जामायसो बांद्राय दुखु जाबाय थानो नांला गासैबो थिग जालांगोन दे बेदर लागोन ना एसे दानो लाबोथारलायबाय आइ नोङो आयौ माथो बेदरानो जामथाराखै रावनियाबो ओंहाय बिहामजो रावबो हनै जाजेनाखै दाबो ओमफ्राय आंहा जि मोजां बेदर लाबोलायबावदोंमोन गावस्रा दाबो बेदरखौनो जाजेननो हायाखै जागोनहाय आइ लासै लासै जागोन ना हामाथो बेयावलाय दे जाथ' आरोथ' एबार बेदर जानायाव बांसिनसो मोजां मोनबावसिगोन नोंसोरो आंनाव ना मोनसे गुड निउस दङ ना हाब आइ हा माथो गुड निउस जालायखो औ बिहामजो हा माथो खोथामोनबा ओं आरोथ' गुड निउसखौ खोनाबा न' मा खालामनो मामानोसो मोनलायलायबावगोन हाबाब माथो गुड निउस जालायखो आइ आं माबोरै होनजेननोसो जाबाय दिनै मानोना आयै गुड निउसानो ओरैबायदि गिदिर आरो न' बेहाय बिहामजो खामानि हाथाला आइ दे खिन्थानो माबोरै होनबालाय बेदरखौ गोथाव खहाबसिनबावनाय आयै दे बिदिबा खोनासंनै माने बे न'आवबो थाबैनो सासे गोदान आलासि फैगासिनो दङ बिहामजो बिदिबा नोङो मोजां खबर माथो हाबाब बिहामजो नोङो बिमा जासिगोन आयु आइ एसेबां मोजां खबर नङा आयैमोन बिदि जेबो नङा माथो गावनो बुंबाय मोजां खबर होननानै औ हादासो गावनो बुंलायबाय गोदान आलासि फैसिगोन होननानै आरे आयै गोदान आलासि फैनायाथ' फैगोन नाथाय आं नङाना अब्लालाय सोरथो माने जोंहा जुलिया बिमा जासिगोन आयै नै माबोरै जाथावना बेलाय माबोरैथो जाखो बेलाय आइ माबोरै जाखो माने आयै जोंहा सोरांनि आरोलै नाथाय बिहामजो जुदि बिहामजोआथ' माबासो होनदोंमोन नङा होनदा डक्टरा औ आयै नाथाय इसोरनि अननायाव दिनै जुलिया बिमा जानो थांगासिनो हाबाब एसेबां मोजां खबरखौनो जुदि बिहामजोआ माथो खिन्थायाखै जोंनोलाय नै खोनाबायना जामायजो एबारथ' बेदरा डाबल जाखासिगोनहाय आङो नै आइ हामद्राय बाथ्रा नंमारगौ नंगौलै आयै नंगौ एकदम 100% कारेक्टखा
इमु सोरां नायालासे मारै मोनथिगोन नोङो आंखौ होननानै मोनथिया जायो आरोना नोंखौनो ओमफ्राय सोरां माथो सानमारखो नोङो नों जुदिखौ लायखासिगोन न थांगोनथ' मानोथो थाङा जानो आंलाय ओमफ्राय सोरां नों जे बिफा जासिगोन खोनानानै बिराद मोजां मोनदों दे आङो दे आरो गोरोन्थियालाय बयजोंबो जाया नङा जाखायो बेनोथ' आरोना आं बिफा जामारसिगोन आरो नाथाय जुलियासो फैयोना फैलाबा आंजों नाजानायदो सोरां ओमफ्रायथ' आंनि बेबि आरोना जेन'बा नायलाय आं खोनानानै बेसेबांबा खुसि मोनदों आरोथ' देनां फैबावोब्ला मार अनखागोनलै आं मोनथिबाय नायमो जुरि आरो आंनि सिमाङाबो फुरा जासिगोन आरोना औ सोरां नाथाय आरो बांद्राय लेट खालामबावनो नांला थाबैनो जुलिखौ लाना फैफिनदो ना ओमफ्राय बिफा जासिगोननि माबोरै मोनखो गोसोआ मा बुंनो आरोना जेन'बा दाबो फोथायनोनो हायाखै आं दिनै नाथाय जुलिखौ बुजिया सोमजिया बेफोरबायदि खालामबाय आरोना ओमफ्राय सोरां बिनि सिगां मायाखौबो थिनहरफिनदो ना न'आव बेफोर गासिबो दावरावआ बे मायाखौ लानानैथ' जादोंना आं हायालै इमि मानो बुजिया दिनै नोंसोरो बिदिबा अब्लाबो नों मायाखौनो लाखिबाय थानोसै आरोना ओइ सोरां थांदोना मायाखौ होखारहरदोना बे न'निफ्राय आरोथ' नोंनि जुलियाबो बिमा जानो थांगासिनो न' अब्लालाय मानो थोबाव जाया होनखाबायना आङो बांद्राय अख्रा दोनै नोंबो अब्ला नों बे मायाजों थाबाय थानोसै थानोलाय नोंजोंबो थानो हायो आं दिनै बांद्रायखौबा नोंखौ लाना खारसै आङो नो मा होन नोङो जानला मानला बखियो माथो होनबालाय मायाखौ लानानै दावराव जाबाय थायो बेलाय नों गोसोआव दङबालाय नोंखौ लाना खारफिनसै आङो नोंखौबो हाबा खालामफिनगोन आङो माथो होनबालाय आवसाव गोनां बखिनो मोनबानो जायो सानदोंलै बियो हो माथो खालि माया बेलाय जायखिया नोंखौबो दाबो लाबोखाना आङो सोरां बिफा जानो थांगासिनो नोङो ओमफ्राय बे मायाखौ देनां फिसानो मा होनना खिन्थागोन जि जायो जागोन आरो बांद्राय बुंबाय थाना आंखौ जुरियानोथ' माबोरै फैफिनबावनांगौ जाखो देनाय दे आरो जुरि थांगासिनो आङो रायजानायाथ' रायजाखासिगोन नङा होमबा सिमांना मोगथांसो नंलायलायबाय दिनै आं जेन'बा नंमारगौ आरोना बाथ्राया माने आं बिफा जामारसिगोन आरोना एसेबां गिदिर बाथ्राखौनो लाखुमाबाय आरोना नों जुरि जेन'बा आंनोथ' खिन्थानो हायोमोन ना नों हाबाब आइ हागाखौनो जि गोसोखांहरबाय थायोमोन आंहा ओमफ्रायथ' आइयाना आब' ओंखामखौनो जानो बागुलायोमोन नोंखौ गोसोखांनायफोरा नै हाबिदियावथ' देहाफोरा खाराब जायो नङा होमबा आयै गोसोखाङोबालाय माथो खालामनो आइ जानोनो सुखुलायलाङा नै जेबो दुखु जानो नाङा नोङो आइ जुरि ओं आब' आथ' जोंथ' नोंजों दङना जोंहा साथामजोंनो मिनि खुसि थागोन ना बास जाबाय आयै दे ओमफ्राय बेबायदि इमसनेल जाबाय थानोसै आरो नङाबा माथो दुखुसो जाफिनगोन आङो जाला दे आइ जाला जों दुखु जाला आरो बिदिसो जानांगौ दा हे साला आयै एबारथ' जायखि बारहुंखायानो फैया मानो सारअन्थायानो फैया मानो जायखिया जुरिया एबार खुसि थासिगोन आरो न' हे साला आयै गोसोफोरखौनो बिराद गोरा खानानै लाखाबाय आङो एबार सोर सिफायबावो बे गोसोखौ नायनि आरो दे आङो आरो नोंनि नोंसाजोआ नोंथ' मिथिखाया होमबा आयै आरोथ' जेबो जिंगासिनो नाङा नों आइ मिथिदो आथ' बे मावजि बुन्दाखौ गोसोखांनानै दुखु जाबाय थानो नाङा दे आरो नोङो फालतु हौवा साला आयै बेखौनो गोसोखांबाय थायो नालाय बाद दे बिनि खोथाखौलाय बेखौनो गोसोखांबाय थायो नालाय आरोथ' आयै बैसागु बोथोरावसो स्राय फैनो नुदोंमोन आङो गैया जास्रायासै फैनायानो माथो खालामबावनो आरो आब' नों फैबाय एबार मोजां जाखाबाय दा नायलाय आयै बेहाय आइ ओमफ्राय बेदरा जाहोथ' एसे जि गोथाव बानायखादोंहाय आङो आब' आंनासो अमा बिबु बिखा दंजोबखायो जानाय नालाय दे आरो जागोन दे माखौथो सिन्था खालामदों नोंसोरलाय आं जानायाव हले जेननांगोनसो नोंसोरो बेहाय आइ मोजांसो ओमफ्रायथ' बे मिजों बिसासबो गैया दिनै
बुंनायाथ' आं बुंदोंमोनलै रावनोबो दा खिन्था जेबो दा बुं होननानै नाथाय बे खिन्थायालासे थागोन नालै नाथाय नों सोरां जेखियानो जादोला आंखौ आरो मोनफिनगोन आसा दाखालाम नों मानसिखौ सैला माने एकदम सैखाथारलालै आङो जायखि बुहुमा इदोरखि उदोर जालाङा माने थेवबो नैबे जुरिखौ फुस्लायफैबावनो नोङो सोरां हो फैल'ना नोङो